नोंथाङा गावखौल' सानदों नामा? दाजाब दानखौ फुरनखौ गावखौल' रोंगौ सानदों नामा? दिनै इसोराबो नोंखौ दाजाब दानखौ खालामगासिनो दङ नोंनि मावनायखौ गोसोआव ला। दिनै इसोरा नोंनि मावनाय एक टु एक सेनिफ्राय लानानै 100सिम नोंथांखौ सानगासिनो दं। मा नोंथाङा गोसोआव दं नामा? नोंथाङा बेफोरखौ गोसोखांदों नामा? नोंथाङा बेखौ हिसाब खालामदों नामा? नोंथाङा बेखौ साननानै नायदों नामा? नोंथाङा बेखौ हिसाब लादों नामा? नोंनि आथिङा बबेथिङै थांदों? नोंनि आखाया दिनै मा खामानि मावदों? नोंनि मेगना दिनै मा नोजोर होदों? नोंनि गोसोआ दिनै मा लुबैदों? नोंथाङा बेखौ हिसाब लादों ने? सोरगोआव थानाय गोथां इसोर आफाखौ आङो जोबनायगि हामबाय होनो, मानोना बियो आंनि गिलिर बिबानखौ आरो आंनि गासै आनजाद खैफोदखौ बियो गोजान खालामो आरो रुजुननानै लायो। बिनि थाखाय आङो आंनि आफा इसोरखौ आङो जोबनायगि हामबाय आरो हामबायदों। लोगोसे आंनि नायगिरि बिथांमोनखौ आङो जोबनायगि हामबाय आरो हामबायदों आरो लोगोसे बरायनानै लादों। दिनैनि बे गोदान भिडिअ साफ्रोमखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं नोंथांमोनखौ बरायनानै लायो। लोगोफोर, आङो टाइमखौ ओरैनो हगारा जासे आं नोंथांमोननि गेजेरावहाय मोनसे बोसोनखौ लाबोदों। बे बोसोना जाहैबाय पेरेन्ट्सनि थाखाय आरो युथ्सफोरनि थाखाय, जोहोलाव सिख्लाफोरनि थाखाय आरो बे न'खरनि बिमा बिफाफोरनि थाखाय बे बोसोना जागोन। आरो बे बोसोना ओरैबायदि इम्परटेन्ट जागोन नोंथांनि न'खरनि थाखाय एबा नोंथांनि फिसाला फिसाजोफोरनि थाखाय आरो नोंथांनि थाखाय ओरैबायदि इम्परटेन्ट। नोंथाङा बे भिडिअखौ नायदोंब्ला आंहा फोथायनाय दं प्रभु जिशु ख्रीष्टनियावहाय नोंथाङा गियानखौ मोनगोन आरो सोलोंथाइखौ मोनगोन आरो फोरबुनि बोरखौ नोंथाङा मोननो हागोन। दुखु दाहा खस्थ'जों मावनानै जाहोब्लाबो, बिखानि थैफोरखौ दै खालामनानै मावख्रुबनानै जाहोब्लाबो, नांगौ गासैखौबो दिनै जगायनानै होब्लाबो, फरायनाय लिरनायाव हेफाजाब होब्लाबो आंनि खोथाखौनो मानिया, बिमानि बोसोनखौनो मानिया, बिफानि बोसोनखौनो मानिया, बिमा बायदिखौनो साना, नोंथांनि न'खराव बेबायदि समस्या जादोंब्ला नोंथाङा राइट भिडिअखौ नायदों। नोंथाङा दानिया फैदो। नोंथाङा नायजोबबा जिउआव गोजोननाय मोनगोन एबा जिशु ख्रीष्टआ बे बोसोननि जुगिदि नोंथांजों रायलायगोन एबा नोंथांनि गथ'जों रायलायगोन। आंहा फोथायनाय दं जिशु ख्रीष्टनियावहाय। ख्रीष्ट लोगोफोर, जोङो सिगाङावनो जोङो रायज्लायगोन पेरेन्ट्सनि सोमोन्दै, बिमा बिफानि सोमोन्दै जों रायज्लायग्रोगोन। लोगोफोर, जुलिया जाबाय जेब्ला, हाबाया जाबाय जेब्ला, संसाराव थानाय समाव गोथाङै थानो थाखाय माबा मोनसे राहा लामा खामानि मावनानै एबा जब मावनानै माबा मोनसे राहा लामा लानानैथ' संसारखौ सोलिनांगोन, जानांगोन। बेनि बेलायाव जोङो रायज्लायनि, बेनि सोमोन्दै जोङो रायज्लायनि, मावनानै जानाय एबा बिजनेस जब मावनायनि सोमोन्दै जोङो गुसुं जों रायज्लायनि पेरेन्ट्सनि थाखाय। मानगोनां पेरेन्ट्स, बिमा बिफा, मा नोंथांमोना नोंथांनि बिजनेस, नोंथांनि मावनाय, नोंथांनि जब, नोंथांनि गासै मावनाय बिथिङाव दसे सिरि जिरायनानै, खामानिनिफ्राय फैनानै, जबनिफ्राय बिजनेसनिफ्राय फैनानै मा नोंथाङा गावनि बिजनेसथिङै सानो? येस, अबभियासलि बयबो सानो, आं दिनै बेसेबां खामायखो, आंहा दिनैहाय बेसेबां लस जाखो, आंहा दिनैहाय आंनि न'खरनि नांगौखौ बेसेबां लाबोनो हाखो, बेफोरखौ बयबो सानो आरो हिसाब किताब दाजाब दानख' खालामनानै बेसेबां लाब जाखो बेफोरखौ बाजेटफोरखौ नायो। मानगोनां बिमा बिफा, नाथाय होननाय मोनसे सोदोब दं। नाथाय नोंथांनि मावनाय, नोंथांनि खामायनाय बे गासैबो इसोरनि सेराव माबादि बुद्धि बाहायनानै, गियान बाहायनानै, साल बाहायनानै नोंथाङा खामायनो हागौ आरो बबे कम्पानिनिफ्राय, बबे जायगानिफ्राय फैसा खामायो आरो मा जायगायाव, बबे जायगायाव बांसिन थाखाखौ स्पेन्ड खालामो एबा नोंथाङा बाहायो, बे खामायनायखौ रावबो मिथिनाय नङा, न'खराबो मिथिनाय नङा, फिसाफोराबो मिथिनाय नङा, बिफाफोराबो मिथिनाय नङा, नोंल' मिथिगोन, रावबो मिथिनाय नङा। बबेनिफ्राय खामायो, बहा गारो, बबाव स्पेन्ड खालामो, बेखौ रावबो मिथिनाय नङा। जाय सुबुङा खामायदों बे बिथाङाल' मिथिगोन। खामायबायानो दे, मावबायानो, आरो बे गासै मावनायफोरखौ हिसाब किताब दाजाब दानख' खालामफैबायानो। जोङो बाथ्राखौ सिगांथिङै
रायलायबावनायनि सिगां जोङो मोनसे क्लिपखौ जोङो नायनानै लाग्रोनि। नोंथांमोना बे शर्ट क्लिपाव मा नुदों, बे दखाननिफ्राय मा जिरादखौ नुदों आंनो कमेन्ट्सआव खोन्थाहर। आंनि मेगननिफ्राय नुनाया जाहैबाय बे दिन्दां फादाङा गोदान जुगनि मा बियो जोंफ्रुट। भेरि गुड, जोंफ्रुट। आच्छा, दानि जुगाव जोंफ्रुटखौ बिदि खागदावनानैसो फानो ना? लाइटारखौ बिदि दिन्दां खानानैल' फानजायो नामा? आच्छा, बिनि मानियानो एसे आलदा आरो बे दिन्दां खानानै दोननायनि मानियानो एसे आलदा। बेनि मानिया जाहैबाय बे दखानाव सिगारेट मोनो, बिरि मोनो, सिखर मोनो, थांखु मोनो, गय मोनो, जर्दा मोनो, आरो मा दंबावो रजनी गान्दा गान्धी बेफोरखौबो मोनो। गासिबो मोनजोबो 120 220 गासिखौबो मोनजोबो होननाय जाबाय आरो। अके, जेबो नङा। दानि गोदान जोंफ्रुट फाननायनि थारिखा स्टाइलानो एसे आलदा, माने दिन्दांसो फाननांगौ आरो अब्लासो जोंफ्रुटखौ सिनायगोन। गोदोथ' सलायसो बाहायोमोन, दानिया मा होनो लाइटार जोंफ्रुट। जाय जेरैखि फाना आं बेखौ जेबो मिथिला, दिन्दां फाननो ना मा फानो आं बेखौ जेबो मिथिला। आंनि कुइसना बेसो, बे फाननाय बेक्तिया सोर बियो? बे फाननाय बेक्तिखौ नोंथाङा सिनायगोन ना? र' आं सोंनि सार, र'। नै आदै, बै दखान होनाय बेक्तिखौ नोंथाङा सिनायगौ नामा? आं सिनाया। मोजां नाहरसाय आदै, मोजां नाहरसाय। ए, बियो? बेलाय जोंनि मण्डलिनि मानसिसो। अ, नंगौ नामा? बे नोंथांनि मण्डलिनि मानसि नामा? औ, नंगौ। आमोखासो बियो? अ, हामबायसै दे आदै, थेंक इउ, हामबायसै। मण्डलिनि बिबान गोनांफोर, ट्रेजारार, सेक्रेटारि, प्रेसिडेन्ट बिथांमोनानो दिनै बेबायदि फानोब्ला मा जाबावगोन? बिथांमोनानो जुदि बेबायदि लाइटार खासिनानै दोनोब्ला, दिन्दां फादां खासिनानै दोननानै बिदि फाननो हायोब्ला, थांखु, सिगारेट, गय बेबायदि फाननो हायोब्ला, अब्ला नोंथाङा मा फोरोंनो? अब्ला नोंथाङा मा बुंनो? गिर्जाफ्राव, मण्डलिफ्राव मा बुंनो? मा सोलोंनो? मा खोन्थानो? बबे गुस्थिजों बुंनो? बबे सालायजों बुंनो नोंथाङा? बुंनायसाय, बबे गुस्थिजों बुंगोन? मा जायगायाव थानानै बुंगोन? नोंथाङा गावखौल' सानदों नामा? दाजाब दानख' फुरनखौ गावखौल' रोंगौ सानदों नामा? दिनै इसोराबो नोंखौ दाजाब दानख' खालामगासिनो दङ। नोंनि मावनायखौ गोसोआव ला। दिनै इसोरा नोंनि मावनाय एक टु एक, सेनिफ्राय लानानै 100सिम नोंथांखौ सानगासिनो दं। मा नोंथाङा गोसोआव दं नामा? नोंथाङा बेफोरखौ गोसोखांदों नामा? नोंथाङा बेखौ हिसाब खालामदों नामा? नोंथाङा बेखौ साननानै नायदों नामा? नोंथाङा बेखौ हिसाब लादों नामा? नोंनि आथिङा बबेथिङै थांदों? नोंनि आखाया दिनै मा खामानि मावदों? नोंनि मेगना दिनै मा नोजोर होदों? नोंनि गोसोआ दिनै मा लुबैदों? नोंथाङा बेखौ हिसाब लादों ने? अब्ला नोंथाङा माब्रै गावनि न'खरखौ सान्थि, गोजोननाय इसोरनिफ्राय मोनजानो लुबैयो? माब्रै मोनजानो लुबैयो? इसोरनिफ्राय माब्रै बोर बियो? माब्रै गुस्थिजों बबेजों इसोरनियावहाय आर'ज खालामो? माब्रै बुङो? माब्रै बियो? बबे जायगायाव थानानै बुङो? हिसाब लादों नामा नोंथाङा? माब्रै गावनि फिसाफोरखौ गियानि मोनजानो लुबैयो? माब्रै गावनि न'खरखौ दिनै अनजानो लुबैयो? हाउ केन इउ एक्सपेक्ट गुड थिंस फ्रम गड? सानदों नामा नोंथाङा इसोर फोरबो होननानै नोंथाङा बोरखौ मोनगोन? नोंथाङा सानदों नामा गिर्जायाव थानानै हालेलुया प्रेइज द लर्ड आंनो बोलोखौ हो होननानै नोंथाङा मोनगोन सानदों नामा? जोंनि इसोरा गोथां इसोर, बे मुर्ति नङा, बे फुथुला नङा, बे दोनथ'नानै आं गेलेहैनि, आं बेखौ जायैनि, आं बेखौ मावैनि, आं बेखौ नायैनि होननानै दोनथ'नानै गेलेजाग्रा जिनिस नङा। हाउ केन इउ एक्सपेक्ट गुड थिंस फ्रम गड? माब्रै नोंथाङा इसोरनिफ्राय बोर मोनजानो लुबैयो? माब्रै नोंथाङा इसोरनिफ्राय फिसाफोरनि सायाव बोर लुबैयो? माब्रै मोजां गथ' मोननो लुबैयो? माब्रै गियानि फिसा मोननो लुबैयो नोंथाङा? माब्रैहाय? जोङो फोरबोनि बोसोनखौ जोङो फरायनो ओंखारलांनायनि 20:5 बेफोरबायदि लिरनाय दं। जायहा आंखौ मुगैयो आङो बिसोरखौ साजाय होगोन आरो बिसोरनि जोलैफोरखौ फिरिथाम फिरिब्रैसिम सैहोगोन होनना बुंदों। बिनि ओंथिखौ बुजिदों ना नोंथांमोना? जायहा आंखौ मुगैग्रा माने जायहा आंनि बोसोनखौ मुगैग्रा, आंनि बुंनायफोरखौ नाजावै मानसिफोर, आंनि बोसोनखौ उल्लंघन खालामग्रा मानसिफोर गासैखौबो आङो बिसोरखौ मा खालामगोन? आङो बिसोरनि
जोलैफोरखौ फिरिथाम फिरै ब्रैसिम सैहोगोन सैनांहोगोन बुजिबायना अब्ला बोसोन बायदि बुंनायब्ला दिनै फिसाफोरनि सायावहाय साव लाबोगासिनो दं जेब्ला पापनि दायफ्रा सिखारफैयो बेरखांफैयो न'खरफ्राव समस्या जायो अब्ला बुंगोन खाफालानो बिदिनोखा आंनि खाफालानो बेनोखा आरो बुंगोन इसोरानो लांबाय सैतानानो एक्सटेन्ड खालामबाय होननानै दाय होसिगोन मानगोनां पेरेन्टस बिमा बिफा अन्नानै बोसोनखौ गोसोआव ला आरो गावनि मावनायफोरखौ बिजिर सान आंनि मावनायनि सायाव इसोरा खुसि दंना गैया थारैनो आं बेखौ मावथावगोन ना मावथावा बेफोरखौ साननो गोनां आरो खोनासं गथ'फोरखौ खांबाय जेब्ला इसोरनि गियानखौ फोरों नैबेफोरबायदि नङा थगायनायखौ मालाबाबो दाफोरों नोंथाङा सानदों नामा थगायनाय फोरोङा होननानै मानगोनां बिमा बिफा नैबे मोनथाम पइन्टखौ गोसोआव ला बे मिस्टेक नोंथांमोननिया नोंथाङा गोरलै बिबारनिफ्रायनो थगायनो फोरोंजेनो जेब्ला गाबो बे गाबनाय समाव हनै सियाल फैबाय हनै सैमा फैबाय हनै लख्रा फैबाय हनै मैदेर फैबाय हनै आमोखा फैबाय हनै फाग्ला फैबाय होननानै बेफोरबायदि थगायो नैथि गोरोन्थिया जाबाय बिमा बिफाफ्रा बेबायदि खालामो जेब्ला बिमा बिफाफ्रा पेरेन्टसफ्रा गथ'फोरनो मुङा लाबोयो बे समाव बुंगोन 2000नि लाबोना होफैबाय आङो मोजाङै बाहायदो आरो बिनिफ्राय साबसिन फरायबावोबा आङो बिनिफ्राय साबसिन जिनिसखौ आङो 3000निखौ लाबोना होफैगोन ओंखायनो मोजाङै फराय बेबायदि एक्सपेन्सिभ बाथ्राखौ खोन्थानाङा गथ'फोरनो जेब्ला नोंथाङा एक्सपेन्सिभ बाथ्राखौ बुंजेनबाय दामनि खोथाखौ बुंजेनबाय अब्ला बियो बिनि गोसोआ बारायलांगासिनो थागोन गिदिरनिफ्राय गिदिर गिदिरनिफ्राय गिदिर आरो दाम गोसा जिनिसखौल' लुबैबाय थागोन बेनिखायनो नोंथाङा दामनि खोथाखौनो रायलायनाङा होफैदो जाबाय बेफोरबायदि नङाब्ला नोंनि गथ'आ मा जालांगोन बिनि साननाया एक्सपेन्सिभ दाम गोसा जालांबाय थागोन थामथिया जाबाय गथ'फोरखौ जेब्ला स्कुलाव लाङो ओरैबायदि साजायनानै लाङो जा मोजां देलायहोनानै लाङो खानाय फेरनै खागोन हिन्जावफोरनिखौ हौवाफोरखौबो मोजां देलायहोनानै लांगोन फोसाबनानै लांगोन मोखां पाउडार क्रिमफोर मोजां देलायनानै लांगोन स्कुलावहाय आरो बेखौ नेनानै लाबोबावनांगौ आरो बेखौ टिउसनाव दोनहैबावनांगौ ओरैबायदि खस्थ'ना बिराद मोजां बेबायदि केयार आरो आहा बेयाव जेबो बुंनांगौ गैया नाथाय गिर्जाफ्रावलाय मानोथो लांनो हाया स्कुलाव एसेबां मोजां साजायनानै देलायनानै लांनो हायो एसेबां खस्थ' टाइमखौ हगारनानैब्लाबो जानाय लोंनायखौ दोनथ'नानैब्लाबो गासै खामानिखौ दोनथ'नानैब्लाबो गावनि उखैनायखौ दोनथ'नानैब्लाबो गावनि खामानिखौ दोनथ'जोबनानैब्लाबो फिसाफोरखौ स्कुलाव दोनहैनो हागोन संसारनि सोलोंथाइनि थाखाय दोनहैनो हागोन नाथाय सानडे स्कुलाव मानो दोनहैनो हाया मा अरो मा आलौवो गिर्जाया मा जाखाङो गिर्जाफ्रावलाय माथो फोसाबनानै दोनहैनो हाया नोंथाङा स्कुलफोराव मोजां फोसाबनानै खानाय फेरनै मोजां ड्रेस गानहोनानै गोदान गानहोनानै थाब सुनानै गानहोनानै दोनलाङो टिउसनाव दोनलाङो स्कुलाव दोनलाङो खनब्रै खनबा दोनलाङो नाथाय जोंनि रबिबार दिनावहाय सानडे स्कुलावलाय मानोथो दोनलांनो हाया नोंथाङा मा जायो नोंथांनो थाखाय इसोरनि गियान नाङा नामा नोंनो फिसाफोरखौ इसोरनि बोसोन फोरोंला नामा नोंथाङा फिसाफोरनि जिबनखौ नायला नामा नोंथाङा इसोरनि बोसोनखौ फोरोंला नामा न'आवहाय फोरोंनो जेनथेन गिर्जायावबो लांबावा गिर्जायाव लांनानै न'आवहाय एक्सप्लेनेसन खालामफैबावनांगौ न'आवहाय सोंबावनांगौसो मा सोलोंखो आरो फोरोंबावनांगौ गुसुं बै हिस्टरिफोरखौ खोन्थानांगौ जनानि इसोरा सोर जिसुआ सोर जिजासआ सोर जिसु ख्रिस्ट'आ सोर बेफोरखौ फोरोंलांनो नांगौ पेरेन्टसफोरनावनो मिस्टेकआ गासिबो जेब्ला गोरोन्थि जागोन प्रब्लेम जागोन देरलांगोन लावलांगोन अब्ला बुंसै जोंलाय फोरोंदोंमोन जोंलाय होजोबदोंमोन नांगौमानिखौनो होजोबदोंमोन नोंथाङालाय माथो नांगौमानिखौ होजोबनांगौ जाखो जायया बिनाय मानिखौनो होजोबगोन बे गथ'आ मालाबाबो सोलोंथाइ मोननाय नङा आरो रोंनाय नङा खस्थ'खौ रोंनाय नङा दानि जुगाव मा जादों मिथिगौ ना बिए पास जाबाय सोलोंनानै थाबाय फरायनानै थाबाय कलगेटनि दामबो बिजनेस खालामनो रोङा ब्रास गाव मानजिनायनि दामबो खामायनानै लानो रोङा मिथिगौ ना बे सोरनि थाखाय बे सानडे स्कुलाव थाङा इसोरनि गियान लाया सोलोंथाइखौ मोनाखै इसोरनिफ्राय
मा होनदों बोसोनाव? जाया मावा बियो ओंखाम दाजाथों, अलसियाफ्रा ओंखाम दाजाथों होनना बुंदों। मिथिगौ नोंथाङा पेरेन्टसफोर बाइबेलाव A to Z फोरोङो, मिथिबायना? जेराव सोलोंथाइ मोना, संसारनि सोलोंथायाव जेराव गैया, बेखौ बाइबेलाव दंजोबो। गोसोआव ला पेरेन्टसफोर, प्लिज गोसोआव ला। गथ'फोरखौ स्कुलाव लांनो हायोबा गिर्जायावबो बेबायदि साजायनानै लां। हालेलुया। जायफ्रा बे भिडिअखौ नायदों अन्नानै बे जे होनदों, जे बोसोनाव बुंदों बेखौ फल' खालाम। गथ'फोरखौ फोरों, जिउनिखौबो फोरों, मोदोमनिखौबो फोरों। अनजाग्रा बिमा बिफा पेरेन्टस नोंथांमोन, आङो खावलायदों इसोरनि बोसोनखौ जोङो बोफ्लेनानै जों गोरलै समनिफ्रायनो जों फोरोंलांनि। जोङो जुदि गोरलैनिफ्राय फोरोङोब्ला बिथांमोना लागोन आरो खोनासंगोन। जिउआव सानसेब्लाबो गोसोखांहैगोन, आंनो बिमा बिफाफ्रा बेबायदि फोरोंदोंमोन, बेबायदि फाब जायो, बेबायदि मोजां जायो होननानैहाय इसोरनि बोसोनखौ सोनानै लांनि। जुदि नोंथाङा फोरोङाब्ला दिनै संसार फारसे गाज्रिखौ फोरोंगासिनो दं। जुदि नोंथाङा इसोरनि बोसोनखौ बिखा बिख्लो जिउ गोसो बुंजासे नोंथाङा जुदि सोनानै होआब्ला, इसोरनि बोसोनखौ जुदि सोनानै होआब्ला, संसारा नोंथांनि फिसाफोरखौ, फिसाजो फिसालाखौ गुबुन फारसे फोरोंलांगासिनो दं, गाज्रि फोरोंलांगासिनो दं। संसारा दिनै गाज्रिखाय बेबायदि दिनै सोलोंलांनो हमगासिनो दं, फोरोंलांनो हमगासिनो दं, संसारखौ फल' खालामगासिनो दं। नोंथाङा नुदों नामा? नोंथाङा नुवा। नोंथाङा न'आव थाबाय थायो, गावनि बिजनेसाव, गावनि जबाव, गावनि खामानियाव गोसो होनानै मावबाय थायो, बेस्थ' जायो। नाथाय नोंनि फिसाफोरखौ नों नुवा। मा मावा सेकेन्ड बाय सेकेन्ड नोंथाङा आर'ज खालाम। फिसाफोरनि थाखाय गोसोखां, फोरबु आंनि फिसाखौ नोङो बासाय, मोजाङै फोरों, राहा लामा देखायना नोंथाङा आर'ज खालामनांगोन। फुं बेलासि आर'जखौनो खालामोना खालामाथाय फिसाफोरनि थाखाय, गावनि थाखायनो खालामना खालामा दाउदसोबाव दानि सुबुंफोरखौ, दानि बिसासिफोरखौ। थ' बेबायदि बेनिखायनो नोंथांमोना खोनासं, जाहाथे संसारनि गाज्रि गियानफोरा नोंथांनि फिसाफोरनियाव हाबै बायदि इसोरनि बोसोना थायोब्ला थारैनो सैथो इसोरा नोंथांनि फिसाखौ नेगोन, बेंगोन। जेरैबायदि जबखौ सैताना पारमिसन लानानैसो दांनो हादों, जिसु ख्रिस्टनाव इसोरनाव सोंहैग्रोदों, अब्लासो बिनिफ्रायसो दिनै सैताना दांनो हादों जबखौ। थ' बेबायदिनो नोंथाङा जुदि सैथो गोसो जिउजों आरो आर'ज खालामफ्लायबाय थायोब्ला थारैनो नोंथांनि फिसाखौ रावबो उइदाउट पारमिसन रावबो दांनो हानाय नङा। हालेलुया। थ' बेनिखायनो आं दिनैनि बोसोनखौ बे समावहाय दोनथ'नो सानबाय, मानो होनना बुङोबा बोसोना गोलाव जाबाय। दोननायनि सिगां फंनैसो बाथ्रा फोरमायनो सानदों। बे जाहैबाय बड' अनलाइन फेल'शिप मोनसे मिनिस्ट्रि ओंखारदों। बेयाव नोंथांमोना इयुथ्सफोरा बेवहाय जइन जानो हागोन आरो इसोरनि बोसोनखौ सोलोंनो हागोन। थ' बेखौ आङो लिंकआव डिसक्रिपसनाव होना होगोन, नोंथांमोना नायबानो जाबाय आरो सोलोंबानो जाबाय। नोंथांमोना जाय खोनासंदों गोसोआव लादो आरो जेब्लायबो जिउआव दावगादो। हामबायसै बासायग्रा जिसु ख्रिस्टनि। आमेन।